जों दिनै उदालगुरि जिल्ला बड'लेण्ड फरायसा आफाद एबा BSUनि जानानै उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि गभर्नर बिथां जगदीश मुखीनो गांसे मेम'रेन्डाम बिलाइ साबमिट खालामदों। जोङो मेइनलि मोननै आयदानि सायाव बेस खालामनानै मेम'रेन्डाम बिलाइखौ साबमिट खालामदों। गिबि आयदायानो जाहैबाय जोंहा उदालगुरिनिफ्राय रौतासिम थांनाय लामा। जों उदालगुरिनि साफ्रोमबो सुबुङानो मिथियो दिनैनि दिनाव उदालगुरिनिफ्राय रौतासिम थांनाय लामानि अबस्थाया माबायदि जानानै दङ। जोङो मिथिनो मोनो 2011 मायथाइयावनो सिम्प्लेक्स इन्फ्रास्ट्राक्चार लिमिटेड होननाय मोनसे कम्पानिया बे लामाखौ आबुङै मावफुंनो होननानै आखायाव लादोंमोन। नाथाय बे लामाखौ बिथांमोना आबुङै मावफुंलाङासै आरो बेनि उनावनो गोबां कम्पानि आरो कन्ट्रेक्टरफोरा बे लामाखौ मावफुंनो होननानै आखायाव लादोंमोन। नाथाय दिनैसिमबो बे लामाया आबुङै मावफुंजायाखै। बे लामानि 20निफ्राय 25 बाहागोआनो दिनैसिमबो मावफुंजायाखै आरो गोबां दालांफ्राबो दिनैसिम मावफुंजायाखै, जायनि थाखाय उदालगुरियाव थानाय सुबुंफ्रा गोबां दुखु दाहा सहायनो गोनां जागासिनो दङ। बिथांमोना जेब्लाबो उदालगुरिनिफ्राय बाहेराव तेजपुर आरो गुवाहाटि बायदि जायगायाव थांनो गोनां जायोब्ला बे लामाजोंनो जानानै थांनो गोनां जायो, जायनि जाहोनाव गोबां दुखु दाहा बिथांमोना सहायनो गोनां जायो। आरो जोंहा गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय उदालगुरियाव थानाय गोबां स्कुल आरो कलेजफ्राव फरायसुला फरायसुलिफ्रा फरायनो फैयो। नाथाय बे लामानि गाज्रि जाहोनावनो बिथांमोना थि सम बायदियै गावसोरनि क्लासफोरखौ एटेन्ड खालामनो हाया। बेनिखायनो आङो बिथां जगदीश मुखी सारखौ जोंनि उदालगुरि जिल्ला बड'लेण्ड फरायसा आफादनि जानानै गुरैयै खावलायनो सानो, जाहाथे बिथाङा बे आयदानि सायाव मोजाङै नायबिजिरो आरो जेसां हायै थाबैनो बे लामाखौ मावफुंनायनि थाखाय लाहार फाहार खालामो। आरो जोंहा नैथि नाम्बार टपिकआनो जाहैबाय उदालगुरि केन्द्रीय बिद्यालया। जोङो उदालगुरिनि सुबुं हिसाबै जोङो गावखौनो गाव गोबां खाफाल गोनां होननानै सानो जे जोङो दिनै उदालगुरि बायदि जायगायाव सेन्ट्रेल स्कुलनि मोनसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे स्कुल केन्द्रीय बिद्यालयखौ मोननो हादों। नाथाय 2010 सननिफ्रायनो बे स्कुला, बे फरायसालिया मोनसे टेम्परारि बिल्डिंआव सोलिगासिनो दङ, जायनि थाखाय जोंनि बे केन्द्रीय बिद्यालयआव फरायनाय गोबां फरायसुला फरायसुलिफ्रा मोननांगौ बायदियै सोलोंथाइखौ मोननो हायाखै। बिथांमोना गोबां दुखु दाहा सहायनो गोनां जादों आरो केन्द्रीय बिद्यालया जेसेबांखिनि फेसिलिटिस दिनैनि दिनाव उदालगुरिखौ गारनानै गुबुन जायगाफ्राव होगासिनो दङ, एसेबांखिनि फेसिलिटिस दिनैनि दिनाव होनो हायाखै। बेनि मोनसेल' जाहोनानो जाहैबाय बिथांमोना टेम्परारि बिल्डिंआव गावसोरनि स्कुलखौ फरायसालिखौ सालायगासिनो दङ। नाथाय जोङो मिथिनो मोनो 2012 मायथाइयाव उदालगुरिनि साबखाथि होननाय जायगायाव बे फरायसालिनि पार्मानेन्ट बिल्डिं लुफुंनो थाखाय गोबां गुवार हा हेगारनानै होनाय जादों। नाथाय दिनैसिमबो बे हायाव बिल्डिंनि खामानिखौनो स्टार्ट खालामनाय जायाखै। बेनिखायनो जोङो उदालगुरि जिल्ला बड'लेण्ड फरायसा आफादनि जानानै गभर्नर बिथांखौ गुरैयै खावलायनो सानो, जाहाथे बिथाङा थाबैनो बे आयदानि सायाव नायबिजिरो आरो जेसां हायै थाबै जोंनि बे साबखाथियाव थानाय केन्द्रीय बिद्यालयनि थाखाय एलटेड जाखानाय हायाव बे केन्द्रीय बिद्यालयनि बिल्डिंखौ थाबैनो लुफुंनायाव मदद खालामो। आरो बे मेम'रेन्डामनि मोनफा मोनफायै कपि जोङो उदालगुरि समस्तिनि MLA एबा आसामनि केबिनेट मन्त्रि बिथां रेहेन दैमारि सार, लोगोसे मालबाद समस्तिनि MLA बिथां चरण बर' सारनोबो गथायगोन, जाहाथे बिथांमोनाबो बे आयदानि सायाव नायबिजिरो आरो जेसेबां हायै थाबैनो जोंनि उदालगुरिनिफ्राय रौतासिम थांनाय लामा आरो साबखाथियाव थाखांनाय केन्द्रीय बिद्यालयनि थाखाय एलटेड जाखानाय हायाव थाबैनो बे स्कुल केम्पासखौ लुफुंनायाव जाहाथे बिथांमोनाबो मदद खालामो।